रावबो बिमा बिफाया ओरैनो मोदै हुगारा आरो रावबो बिमा बिफाया ओरैनो गोसो बाया आरो रावबो बिमाया मिथिखा हसिखा गावनि सनाखौ फानखुमाया आरो रावबो बिफाया मिथिखा हसिखा हा बन्दक होआ। मिथिनो लुगैदों नों मानि थाखाय दिनै बिमाया सना फानखुमादों? मिथिनो लुगैदों नों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों? मोनसे दुखुनांथाव खौरां, अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांबाय कैलाश स्वर्गियारिया। कैलाश स्वर्गियारि बिथाङा गुवाहाटी सुपार मार्केटनि GNRC हस्पिटालाव भेन्टिलेटराव गोबां सिरियास थासारियाव दिनै जोबथा हां बोयो। थांनाय सनिबार फेब्रुवारि दाननि 24 खालारखालि हरखाब बाइकजों आरो सैमाजों हरखाब जाब्रबथाय जाना दिनै जोबथा हां बोयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा देग्लायनि नर्दुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि गोदानै गायसनजानाय नेहाथारि आरो अन्थाइबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरिमोन आरो लोगोसे बिथाङा बर' सावथुन मुलुगनिबो सासे फावगिरिमोन। बिथांनि रुंसारि जानायाव ओनसोलावनो लाख'हायै दुखु सोमजियो। बिथांखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ। मामाबो होनो आइबो होनो मामा होना आइ होननांगौ दे आइसो होनो आइ आइ मिथिबाय? बयबो आइ आइ होननांगौ दे। नोंसोरलाय खुलुमदों सोरखौ? नों मामाखौ नोंलाय आब'खौ नोंलाय मामाखौ नोंलाय हा खुलुमाखै? मिथिनो लुगैदों नों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों? बेफोर गासैबो नोंनि फरायनायनि थाखायनो। नाथाय दिनै नों बिमा बिफानि साननाय लुगैनाय मिजिं थिनाय गासैखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय। जेला बिमा बिफाया गावनि फिसानि थेर बेथेर जानाय फैमालखौ नुयो अब्ला गोरबो सिंनिफ्राय दोहो दोहो रथ' रथ' मोदै गबोयो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइफ CCTV सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।